खुलुमबाय लोगोफोर दा बे समाव नै आलुआ आंजों लोगोसे दंफैयो नैबे आलु आरोना आलु बयबो मिथिखायो जाहैबाय आलु होनोब्ला आलुआ ओरैबायदि फेमास जाहैबाय आं बिथांजों लोगोसे दिनैहाय लोगो मोननायखाय भिडिअ बानायदों आरोना दिनैहाय नैबे दुमब्रु बाजारावहाय आं सारनावहाय मोनसे कुइसन सोंनो सानदों डाक्टार जाजेननानै खय बोसोर जाखो सारा एसे खोन्थानो हागोन नामा आङो दा आङो बर्थमान ओरैनो 5 बोसोरसो रानिं जाबाय 5-6 बोसोरसो ओमफ्राय एसे टेब्लेटनि मुलिफोर मोनो ना मोना टेब्लेटनि मुलि मा जानो गोसो गासिबो मोनजोबगोन आरोखि गासिनिबो गुजुनाय मानाय लोमजानाय बेबायदि मोनजोबगोन आरोखि ओमफ्राय हिन्जाव मोननायनि मुलि मोनगोन ना मोना होद हिन्जाव मोननायनि मुलिखौ अजाफ्रासो रोङो दा हिन्जाव मोननायनि मुलियाखौ जोंनावहाय मोननाय नङा आरोखि एसे डायलगबो थानांगौद्रा भिडिअआवहाय बे हिन्जाव मोननायनि मुलि नांगौब्ला नोङो बै अजा बे देग्राफ्रा जेखौ बुङो हायना मुलि बे हायना मुलि होग्राफोरखौसो लोगो हमनाङा आरोखि अब्ला जों सानैजों एसे बेरायनो हागोन नामा बे दुमब्रु बाजाराव बेरायजायो दसे ओरैनो बाजारावहाय सानैजों बेरायनो नागिरदों लिंदों बिथांजोंहाय जोङो बेरायहैगोन आरोखि आं बिथांनोनो केमेराखौ होनायसै बिथाङा जेरै खेबो खेबलांथोंसै आरोखि ओरैबायदि मोजां आरोना लोगोफोर फैदो आदायाबो गोजां बोथोर लोगोफोर दाबो गोजां बोथोरा खाथनाखै ओरैबायदि मोजां सारनाव आङो मोनसे कुइसन सोंनो थांबावदों जोंनि बाजारा मालानिफ्राय स्टार्ट जायामोन बे मा होनलाय दुमब्रु बाजारा बुधबार बारायाव जानाया मालानिफ्राय स्टार्ट जायामोन बे मालानिफ्राय स्टार्ट जादों आंखौथ' बुंनो रोंले आं गेजेर ससेनिफ्रायसो सफैदों नालाय बेवहाय बे बाजारनि सोङोब्लासो मिथिनायसै अब्ला सारनिफ्राय आं खोनानो मोनखाबाय जोङो बेबायदि दुमब्रु बाजारखौ देखायलांनायसै बे भिडिअनि गेजेरजोंहाय ओरैबायदि आरोना नै दिनै लांदांनो लोगोफोर गाबोनहाय बुधबार लोगोफोर गाबोनहाय दुमब्रु बाजारा ओरैबायदि एन्टारटेनमेन्ट जागोन आरोना बेफोरबायदिनो जोंनि दुमब्रु बाजारावहाय फैदो नोंथांमोना जायफ्रा दुमब्रु बाजाराव बेरायफैनो गोसो बिथांमोना फैलानो जाबाय आरोना बे दुमब्रु बाजारावहाय गाबोनहाय बुधबार लोगोफोर गाबोन नोगोद गिदिर हाथाय जागोन आरोना दिनै हाथाया बारा जायाखै नै स्रिं स्र' बेबायदिनो गाबोन अखानायब्ला जागोन आरोना दुमब्रु बाजारा मा बुंनो सानो आब'आलाय ए नोंथांनि दखान दं होनदोंमोन नामा नोंनि दखानखौबो देखायहैनांगौ नामा आंबो देखायहैनोसै जोंबो एसे ओरैबायदि बाजारानो ना फैदो साराबो एसे डाक्टार सार एसे दखान हाबनानै सोंनायसै आरोना ओरैबायदि दखान आरोना नै हाब मा मावखोलै दखानदारालाय हाब फैसा सानखोमादों नामालै बेलाय ओरै बेरायबायदों आरोना जों लोगोफोर सारा दोंसे मेथाइ खनना होनो हागोन नामा बे भिडिअनि गेजेरजोंलाय मेथाइखौथ' आं खननो रोंनाय नङा आंनाव मेथाइनि गाराङानो गैखाया एसे मोसानाय एक्टिंबो खालामनो हागोन नामा मोसानोयानो देबखाया जेबो जाखाया मथथे रायलायनायल' आन्था दा आङो सासे दखानदारिनाव आङो सोंनानै लासिगोन दखाना हाथाया मा दिनाव जायो आं बेखौ सोंनानै लासिगोन आरोना हाथाया मा दिनाव जायोमोनलाय बाजै एसे खोन्थाहरदो माथो आलुसो हाब बुधबाराव खयथानिफ्राय जायो आलुआलाय सोरनिफ्राय लाबोलायख्रा बिदिनो फुंनिफ्रायनो जायो दिनैथ' स्रिं स्र' दखानाव जानाय फैसा मोनो गाबोनहाय जागोन आरोना गाबोन फैदो लोगोफोर बे दुमब्रु बाजारावहाय बरफफोरजों फैला मोनगोन बरफफोरजों ओरै हाबला पास हाबला मोनगोन आरोना बेबायदिनो दुमब्रु बाजारावहाय ओरैबायदि मोजां एन्टारटेनमेन्ट मोनगोन दा बाव मा खालामदों एसे खोन्थाहरदो भिडिअआवहाय बुंहरदो नै भिडिअआव एसे बुंहरदो नै फनसो हरबाय बेबायदिनो मोजां डिकेरेसनफोरखौ आङो देखायलांबाय जोंनि भिडिअखौ जायफ्रा नायबाय थायो बिथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आरोना जोंनि भिडिअफोरखौहाय दा आङो मोनसे कन्टेन्ट लाबोनो सानदों दि जोंनि हादान फारसे आवगायलांसिगोन आरोना लोगोफोर बे भिडिअखौ जायफ्रा नुदों एबा मोजां मोनो नोंथांमोना नायलांदो जोङो दानि बुधबाराव जोङो खालामसिगोन आरोना जोंनि हादान फारसे जोङो आवगायलांसिगोन दा आङो मेदामनि दखानाव आं हाबफैसिगोन आरोना जायनाखि जोंनि इउटुबार फेमास इउटुबार बेनि दखानाव जों हाबफैसिगोन दा आब'नि दखानाव जोङो हाबसिगोन आरोना
जों गिदिंफिनबाय आरोना लोगोफोर जोंनि दुमब्रु बाजारा फिसाल' आदसा आलु नों दे हादानाव थांनायसै होननानै मिथिबाय नोङो हादानाव थांनानै मा खामानि मावहैगोन बेथ' जेबो कन्टेन्ट गैथ'आ दा जेबो कन्टेन्ट गैथ'आनो ओमफ्राय जेनेबा नों हादानाव थाङोब्ला हिन्जावफोर लानाय जायोब्ला जोंखौ लिंहरगोन ना लिंहरा दुमब्रुनि मानसिफोरखौहाय बा बे एरियानि मानसिखौ हाबाफोराव इउटुबारफोर साबैसे दङ बिसोरखौ लिंहरजोबबाय आदा खात होगोन ना ओरैनो खुगाजों लिंहरगोन बेखौ बुंनो हागोन खात हरनायसै गांब्रैसो ने दा आब'नि दखानाव आरो फैदों आरोना जों दा आब'नाव आं मोनसे कन्टेन्ट सांनो सानदों आंनि हाबायाव नोंथाङा थांगोन ना थाङा दा नोंनि इउटुबनि नामा मा नाममोनलाय सुलेखा इस्लारि नोंथांनि नाम मोजाङा मा सुलेखा इस्लारि ओमफ्राय बे सहायगिरि जोंनि थाखाय मानो होनना बुङोब्ला बेनि गारि दङ सोरबाफोर लांफैनो हायोब्ला बेखौ कन्टेक्ट खालामनानै मोनगोन आरोना जोंनि बे दुमब्रु बाजारावहाय बेनि फन नाम्बारखौ होनो हागोन नामा दा आदाया सोरनो मुलि हरनो नागिरदों दा नै जिरायगासिनो दं मा मुलि लाङा मा मुलि बिखो बियो नै बेखौ बिदों मा मुलि बियो बे जाबाय मोदोम सानाय सिं सानाय जानजि सानाय गासिनावबो थांजोबगोन आरोखि ओमफ्राय नोंथ' हायना मुलिखौ रोंथारखाया हायना मुलिखौ ओहो नमस्कार हायना मुलियाव जानाय नङा लोमजानाय टाइफड जानाय मेलेरिया जानाय माबा मोनसे जानायब्ला बेखौ आं होजोबनो हागोन आरोखि लाबा हायना मुलिखौ होनो सोलोंदोरा एसे हायना मुलिखौ सोलोङा नोंहाला पाब्लिकफोरजों होजोबनानैसो बुजागोन आं नोंहाला लावथिया बिफाङावसो थागोन दा बेसेबांनि हरनाय नोङो बेखौहाय दा लांग्राया बेसेबां लाङो बेखौ हरनोसै दा गथा बेसेबांनि फानो गथा ओरैनो बे 8 थाखा 9 थाखा बेबायदि आरो दे हामबायसै आलु